2026 মানে বিজেপি সরকার এডিসিও জানাই আবো একদম নিশ্চিত আবো সিনিত নীতি आदर्श दं जों केबनो दमकि समकि अरिया जों केबनो बुनाव थांया जों बुना हंगे तो बकलें बुइ जों पाइरे मानु किन्तु जों बुया सिनि नीति आदर्श दङ जों बने रुल्स मानि चलिबो जों प्रशासन न दङबा प्रशासननि रुल बो जों मानि चलिबो जे कक सामोन आमोन जों सय अरे सिमना इलाका या सारा त्रिपुरा 10% का बीजेपी त्रिपुरा से इलाका वो 10% 90% तक पाइनाय वो हिसाब है बुट खोंगनाय नंगरो ईवीएम खोंगनाय निन हिम्मत जातों खोगी नहीं थे नहीं रंग में पाइनाय तलांगी नहीं दे ताई बिसिले 3 मास संनासिंग नो भाई के तलांग त्रिपुरा तामोंग त्रिपुरा हा तामोंग नों बुट खोगी जुर खाये एसएम ऑफिसो बुई तो गई तलांग खाकाय आ दिनो त्रिपुरा ने अवस्था तामोंग इंडिया ने 140 कोटी बरं नुगो नों भुटाननि तांग दे क कतरता सारि हायसे जोंखाय हाव तंनाय रक जोंखाय एकदम ग्रास रूट बाय तंनाय रक साका साका रांनि दापटा फुं दे निने रां तिनि दङ खोना करै साबाखेम पाइथानाय नों जे जागा दङ नों मा तंलाक ताबो नों बिनोद और 10 जना चराय रंग जे ताव बेनामी बा जे नोंगरो जे केस खायमाने नों हेजामारे मा तंलाक आं रबिनो देवर मा सावो केस विथड्र खालायदे बिनोद दिल्लीया नों बजागा खारि यंनाय आसिक सुजा आंगुले गि उठेना अकम उतुनार गे नों मिया कक सामने थाइसा मानसा नों बन्ति नेता भूत फाय बाजा तेरो एकता लाइन द सुदोके साइमान बर नुखासे नों बिसके तनो फोन पाइचारि माने नों लासारि बता सारि बिसके तो बरने रां बाय फोन पाइचारि नाय न खायदा रां मान बाबो दालालनि बाके सीमा तंना नांगौ तातालनि बाके सीमा तंना नांगौ बागपारनि बाके सीमा तंना नांगौ तालायदि सीमाव तंदि गाहाम ख्रेंखाय तंना अंखाय काय जायगा बर जायगा नों ता कोन थैसिरि मानफुं तावनि बाके थैनाय बीजेपीनि बाके हानि बाके से थैरि दि तावनि बीजेपीनि बाके थैरिनो मोनो फालतु हामबाय।